जेरैबायदि रायजो राजाफोरखौ अननांगौमोन, रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौमोन, बेफोरखौ मावनो हायैनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। बिपिएफनि खोथा बुंनायजों रायजो राजाफ्रा दिनै रावबो गिदिङा। इउपिपिएलआ सानफ्रोमबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ। जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिदिनो बिपिएफनि सोद्रोमाफ्रा रोजा रोजा इउपिपिएलआव जइन जाफैगासिनो दङ। जोङो फैगोन 20-25 बोसोर बिपिएलआ सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारिया सिमां नुयै नुयैनो बोरायलांगोन। बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलखौ एबा बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि बिथांमोना सासन होनांगौमोन, जेरैबायदि रायजो राजाफोरखौ अननांगौमोन, रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौमोन, बेफोरखौ मावनो हायैनि थाखाय बिथांमोना थगायनाय, सिगिनाय बायदिसिना आदबजोंसो राजखान्थि खालामनायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बिनिखायनो इउपिपिएल सरकारखौ बिथांमोना लाबोदोंमोन। आरो दिनै इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जे गोजोन फैबाय, मोजां थासारि फैबाय, बयबो मोजाङै रायजो जानो हानाय जाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्राबो रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो जाहांबाय। बेफोरखौ नुनानै दिनै बिपिएफनि जिफोर मानसिफोर बिसोरो लोब लोब इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों आरो मोनफ्रोमबो इउपिपिएलनि सुबुं गौमायाव रोजा रोजा बिपिएफनि मानसिफ्रा फैनानै जोंनियाव हाबफैदों। जों बिथांमोनखौ बरायदों, मानोना बिटिआर ओनसोलखौ मोजां मोनसे थासारि आरो गोग्गो समाज दानो थाखाय इउपिपिएलआ जोङो आगान सुरगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ मुलुगनि मादावनो जौसिन हादोर गायसननो सानदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ भारतनि मादावनो मोनसे जौसिन रायजो हिसाबै गायसननो सानदों। बिटिआर ओनसोलखौबो जौगालांनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों। आरो जोंबो इउपिपिएल हान्जानि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ अरायसम बिथांमोननि बिसास, बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि फोथायनायखौ लानानै जोङो रायजो राजानि सिबिनाय खामानिखौ अरायसम गोग्गो आरो गोथार गोथोरजों मावलांबाय थागोन। बिथां खाम्फा बरग'यारिया मा बेसिसाव बुंदों बेखौ मिथिया, नाथाय बिथांमोननि मानसिफ्राबो जोंजों रायज्लायगासिनो दङ। अलरेडि बिथांमोननि माखासे एमसिएलएआ अलरेडि बिजेपिआव हाबहैबाय, जोंनियावबो हाबफैबाय आरो माखासे बिथांमोननियाबो लाइन लानानै दङ। नाथाय बाथ्राया जाबाय मा, मानसि बोलाय लांलाय बेजों मा जानो? गुबैया जाहैबाय मा, रायजो राजानि थाखाय नों मा मावनो हानो? 17 बोसोर बिथांमोना पावाराव दङमोन, बेसेबां खामानि मावनो हाखो रायजोफोरनो, बेसेबां मोजां थासारि दानानै होनो हालांखो, बेसेबां सुबुं धोन सोरजिनानै गोलांनो हाखो, बेसो गुबै बाथ्रा। बिथांमोना नुगासिनो दं सानफ्रोमबो मोनफ्रोमबो समस्थियाव, बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थियावहाय रोजा रोजा सुबुंफ्रा जइन जाफैगासिनो दङ। स्पेसियेलि बिपिएफनि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिदिनो बिपिएफनि सोद्रोमाफ्रा रोजा रोजा इउपिपिएलआव जइन जाफैगासिनो दङ। दिनैबो बेयावहाय रोजा रोजा सुबुंफ्रा इउपिपिएलआव जइन जागोन। निसिमा समस्थिनि सिङाव थानाय खैला मैलायाव बिथांमोना जइन जादों, बिथांमोनखौ जों बरायदों। दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ हान्जा बयबो गाज्रि मोनजोब्बाय। आं दाखालिबो बुंदों, बिथाङा गोबां गाव सरकार थानाय समाव गोबां थगायदों, रायजोफोरखौ थगायदों। बिथाङा बुंदोंमोन थलासे थलासे सना होगोन, बेखौ होआखै, बेखौबो जोबोद गाज्रि मोनबाय। हा हु होगोन होनदों, बेखौबो थगायबाय बिथाङा। गोबां बिथाङा खामानि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, बिथाङा मावनो हायाखै। बिथांमोना नुदों बे रौमारिनिफ्राय खैला मिलासिम जे लामा जोबोद गाज्रि थासारियाव दङमोन, गारि सालायनो हायामोन, साइकेलबो सालायनो हायामोन। दिनै जोंनि सरकारा बेखौ बानायफिननायनि राहा लामा लादों, बेखौ फुवारनायनि राहा लामा लादों। बेफोर गासिबो लामा सामा बा लोंनाय दैनि बेब'स्था खालामनाय आरो जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै 75,000 रांनि प्रथम किस्ति 25,000 रांखौ प्रमद बर' सारा होनायनि थाखाय गासिबो प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै आरो इउपिपिएलखौ मोजां मोननानै दा रोजा रोजा लैहोर लैहोर सामफ्रोमबो माने इउपिपिएलआव जइन जाफैगासिनो। जोंसो टाइम होनो हायाखै। मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा इनभाइटेसनफोर दं जइन जानायनि, लासै लासैनो जों बिथांमोनखौ जइनिं खालामलांबाय थागोन। सरकार दाफिनगोन, दासिमबो दाफिननो हायाखै हाग्रामा महिलारिया। सरकारखौ बिथाङा दागासिनोआनो 2020 मायथाइनिफ्रायनो। दिनै दागोन, गाबोन दागोन, माने सानफ्रोमबो बिथाङा सरकार दानायनि सिमां नुयो। नाथाय बे सानाव नुनाय सिमाङा सिमाङैनो जानानै थायो।
आरो बिथाङा बिदिनो सिमां नुलांबाय थाथों जोङो फैगोन 20-25 बोसोरनि BPL सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारिया सिमां नुयै नुयैनो बोरायलांगोन। मोनसे खोथा गोसारदों जे नोंथाङा होननाय मोनसे सोंलु रायजो राजानि गोसोआव रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ, नोंथांमोननि मिडियायाबो मिथिगौ जे 10 तारिख डिसेम्बराव 3rd ग्रेडनि जोंहा फरिखा जागोन। क'क्राझाराव गोबां कलेजफ्राव बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सामलायनो होनाय जादों आरो बेखौ गोबां सेन्टारावहाय 3rd ग्रेडनि जोङो साकरिनि इन्टारभिउ जोंहा जागोन। जोङो साकरि होनायखौ दिनैनि 4500निबो बांसिन साकरि होबाय। साकरि होनानै जों खाम सिफुं दामनानै जोङो एपइन्टमेन्ट होआखै। जोंहा खाम सिफुं दामनानै दल खावां दामनानै साकरि होनांगौ गैया। जोंहा जिहेतु बे साकरि होनायनिफ्राय थाइसेबो लानांगौ गैया, आथाना 5 फैसाबो लानांगौ गैया। हाग्रामा महिलारिनि सारनि दिनाव BPFनि सरकारनि समाव लाख लाख रां लानानै साकरि होदों आरो बिथांमोना दल खावां दामनानै साकरि होदों। खिन्थु जोङो दिनै रोजा रोजा साकरि होनायनि उनावबो जों दल खावां दामाखै, खाम सिफुं दामाखै आरो जों आथाना 5 फैसानि लेनदेनबो खालामाखै। बिनि थाखायनो दिनै अपोजिसन पार्टिफ्रा बेखौ माखासे बानसावनो नाजादों। खिन्थु रायजो राजाफ्रा मिथिगौ जे जोंनि BPL सरकारा साकरिखौ होगासिनो दं होननानै।